लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोनखौ दिनै मोनसे बिराद गिदिर टपिक लाना फैदो आरोना लोगोफोर ओमफ्राय माने सासे बर' आइजोआ बिराद आन्दायना दंमोन नालाय कुसगाव बास स्टेन्डआवहा ओमफ्राय बे आइजोआ आदा उबुला सोंनायावहा बुंना लादोंमोन पनसुगुरि ना मा इदि बुंना लादोंमोन आरोना आइजोआ ओमफ्राय आदा उबुला होनदों बे आइजोखौहाय आन्दायना थानाय आइजोखौहाय बासजों गावनि जायगायावहा थिखांना हरबाय इदि बुंदोंमोन आरोना आं नोंथांमोननो एसे फिसा क्लिप खिथिना होनोसै नोंथांमोना नायलांदो आरोना जोबजासिम। जोंनि कुसगाव बास स्टेन्डआवहाय नै लोगोफोर सासे बर' आइजो आरोना सप्तासे ना दाखालि सानथाम सानब्रैसो जाबायनो दासिमबो दं आरोना थांनो रोङाखै मानसिया बेखायनो माने जायफ्रा सिनायो अननानै कुसगाव बास स्टेन्डआव फैबानो लोगो मोनगोन न'खरनि बा जाथि बंस' गासैबो जुदि सिनायब्लानो आरोना मानसिखौहाय लांफैनो हागोन मानो होनोब्ला मानसिया खर'आ बारा थिग नङा आरोना। बे आइजोखौहाय खोनानो मोन्दों गथ' गथाय दं होननानैबो खोनानो मोन्दों आरोना जुदि गथ' गथाय दंबाथाय बिनि फिसायाहाय बेखौ नागिरनांगौमोन आरो बिनि न'खरनि मानसिफोरा नागिरनांगौमोन आरोना बिदि आलाय सिलाय हगारनाङामोन जानो हागौ इयो न'नि टर्चारजों बा बिखुनजोआ हयथ' बेखौ रायनानै होखारनानै बिदि थिनहरदोंबो जानो हागौ आरो मानसिफ्रा ओरैनो बेखौ फाननायनि थाखाय मेन्टेल क्रेक एसे फाग्लि इदि बुंनोबो हागौ आरोना लोगोफोर बेनिखायनो एसे गामिफोरावबो थांनानै माने जाय हेल्प खालामदों जाय आदा उबुल मोना हेल्प खालामदों बिसोरो थांनानैहा बिनि न'आवहा गामिनि मानसिफोरनियावहा एसे सोंनाय नायबा मोजां आरोना बे मानसिया मेन्टेलि माने क्रेक नंगौना नङा आजिखालि मानसिफ्राथ' बहुद फानदायो न'खरनिफोरा खायसे माने बिखुनजोफोरा बिहामजोखौ सैया बा नाङा जेरैबाबो बे हुवादों एकदम गारहोथारगोन बेफोरबायसा सानना लायो नालाय जिबाबो बदनाम होथारगोन आरोना जुदि गावनि बिहामजोखौ एकदमबारे पसन्द जाथाराबाथाय बिखुनजोआ जिबाबो माने एकदम बदनाम होथारगोन आरोना बेखौ गाज्रिहै बेनिखायनो जाय बे आइजोखौहाय हेल्प खालामदों ना बिनि न'खराव थांनानैहानो मोजाङै न'खर माने बिनि गामियाव थांनानैहा मोजाङै सोंनायखौ आङो बिराद माने मोजां सानो आरोना आंनि थिंनिफ्राय बेलेगा मा सानो आं मिथिया खिन्थु आंनि थिंनिफ्राय गोसो गोरबोदों आं बेफोरबायसा बाथ्राखौहाय नोंसोरनिसिम फोरमायदों आरोना खिन्थु आजिखालि नुनो मोन्दों अनेक फाव फान्दायनानै होखारना हरो ओमफ्राय आलाय सिलाय जानानै लामाफोराव बिदिनो बर' आइजोफोरा गोलैसोनानै थायो आरोना आरो बिदिनो बहुद दुखु लानानै गथ' गथाय लानानै न'फोराव फैना थाफैनो गोनां जायो आरोना लोगोफोर बेनिखायनो एसे जाय बे आइजोखौहाय सहाय खालामदों अननानै बिनि गामियाव थांनानै एसे सोंनाय नायनाया मोजां जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बिदि थफ्ला लानानै दङ ओंखामबो मोनजाया माबो मोनजाया बिदिनो सोरबा फैब्ला जाबाय सोरबा फैयाबा मोनजाला बिदि जानानै दं आरोना बिराद खस्थ'यै ओमफ्राय दा सोंब्लाबो खोन्थाया मानसिया दहाय रायलायदोंमोन ओमफ्राय बारा आं भिडिअ'आव लास्लाबनो हायासै ओमफ्राय दासो आं भिडिअ' खालामबाय लोगोफोर जायफोरा सिनायो बिथांमोना लांफैनो हागोन नैबे जोंनि कुसगाव बास स्टेन्डआवहाय लोगोफोर मानसिखौहाय सिनायना लानो हागोन नै लोगोफोर गामिया मा होनदों नोंसिना हा खोनाया बंसुगुरि रुनिखादाजों नामा पाटगाव अबेसो अबे साइडजों नामा मा नामलाय नोंना हो मा नामलै नामा खोन्थालाय बंसुगुरि होनना बुंदों बेबा अबे बंसुगुरि नामा खोन्थालाय नामा रायलायदोंमोन नामा खोन्थालाय दे बंसुगुरि अबेथिंजाय बेबा सोरबाफोर जुदि सिनायोब्ला लांफैनो हागोन।